लोगोफोर नोंथांमोनखौ चेनेलाव फिन खनसे हरनायखौ जासिनाय थाबाय। जों दायो दसे बेरायनो फैदों आरोना। ओमफ्राय नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे लोगोफोरो क्या हम लोग घूमने जा रहे तो बेफोर नामा होजोबदों Mami, ¿qué dia? बादल को देखना मामी ओइ नि हाजोआव जोमैया ओइ नुबाय नुवाखै लामाया मोजां अभी देखो ऊपर में करे तो देखो तो देखो जाएगा उधर हाँ पानी इतना ऊपर से गिर रहा है देखो कोई आदमी भी नहीं नहीं देखो मामी बाबा ini फोटो साफे जाना है इधर फोटो बोला wow मोजांथार दैया लिसाया लोमजाबायसो बेरायनो फैनाया खर' साबायनो लिसा मेरा बेटी को बीमार हो गया ना बेरायनो फैनाया लोमजाबाय हाँ दा देखो माबायदि मोनदों मामि नों बेरायना मोजां मोनासै खर' साबाय हा आरो नेक्स्ट टाइम फैबाथाय इयाव दुगैनो फैगोन आरो दायो दुगैला दुगैलांगौमोन जोङो माता देराय ना थांफिनसै
Selesai dari teko. Mami. Naudo. Naudo. Nah, horal teh loमजानायानो. Hah? Gerbana raja. न' बानायनो नागिरदों नै बेवहाय हा खोगासिनो फैफिनबाय जोङो बेरायनानैहाय फिसाजोआबो लोमजाबायसो खर' सादोंनो ओंखायनो फैफिनबाय जोङो खर' सादों सागाबाय हो सागाबायना सागायाखै हो सागाबाय मोजां खिथालाय खोनायाखै सागाबाय बेरायनानै सागाबाय मेथाइ जानासो सागादों खर'आ सागाबायनो